आं माने बहुत गोजोननाय मोनदों जे आं बेबादि गोजानाव थांनानै जे बेबादि मेडेल मोनबोगोन आं सानाखैमोन माबा मोनसे मोनगोन होननानै आन्दाज लादोंमोन आरो जे थांनाय बोसोरावहाय जेनेबा 4 बोसोरनि उनावसो जायो नालाय बे खेलाया 2018 आव खेबसे जाखांखाबायमोन आं बिनि रेकर्डफोरखौ थारमाने नायनानै लाखादोंमोन आरो जे बेसेबांखिनि माबा पारफरमेन्स होबा आं मेडेल मोननो हागौ बिदि साननानै थांखादोंमोन आङो बे हिसाबैनो आङो माने प्रेक्टिसखौबो खालामदोंमोन प्रेक्टिस खालामनायाव आंहा बहुत खस्थ' जादों जे आं जिहेतु रेलवे एमप्लयि सेन्ट्रेल एमप्लयि आं माने फाखि मारिनो हाया जे एखमबा आङो माने अफिसनि आवगाय अफिसा जोंना 9-9टानिफ्राय बिनि आवगायनो आङो न' बां सिबनानै सुनानै गथ'फोरखौ स्कुलाव थिनहरनानै ओमफ्राय ओंखारलाङोमोन प्रेक्टिसाव प्लास ओमफ्राय माबानिफ्राय दुइटायाव ब्रेक जायो दुइटायाव ब्रेक जाबा आं गथ'खौ लायनो थाङो स्कुलनिफ्राय ओमफ्राय आरो बेलासियाव आरोबाव टिउसन आरि दं बेखौ हगारखांनानै ओमफ्राय अफिसनिफ्राय एसे खामानि मावनानै 5टा 5:30टानि गेजेरावहाय ओमफ्राय आरोबाव सेकेन्ड हाफनि थाखाय प्रेक्टिसाव थाङो आरो बेबायदि माने खस्थ' खालामनानै आङो गावखौनो गाव रेडि खालामदोंमोन। बेसेबां समनिफ्राय नोंथाङा बे शटपुट गेलेनाय आरो जेभलिन गेलेनायखौ जागायजेननाय बायदि? आं 1981निफ्रायनो खालामदों स्कुल लाइफ आं गार्ल्सआव स्कुलाव फरायोमोन क्लास 7निफ्राय क्लास 7आव आङो आराम्भ खालामदों जोंनि स्कुलनिफ्राय स्कुल एराउन्ड स्कुलनि गेजेराव जाय बेस्ट जायो स्कुल उइकनिफ्राय आरो स्कुल उइकआव आं फार्स्ट मोननानै शटपुट डिस्कासआवहाय ओमफ्राय आङो डिस्ट्रिक्ट मिट माने गवालपारा डिस्ट्रिक्टमोन नालाय आवगायाव क'क्राझारा 1981आव बे समाव आङो बाहायबो आङो मोनथामबो फार्स्ट मोनदों जोंनि स्कुल माने फोरोंगिरिया बे समाव अगेन बसुमतारीमोन स्पर्ट्सनिया बिथाङानो आंखौ लांजेनदों बेनि उनावहाय आङो इन्टार स्कुलनि थाखाय जे अल आसाम जे स्कुल मिट जायो बे स्कुलावहाय आङो सिलेक्सन मोनदों बे सिलेक्सनावबो आङो माने एराउन्ड आसामनि गेजेराव आसामनि गेजेराव आं फार्स्ट मोनदोंमोन बहुत कम्पिटिटिभ माबा दंमोन कम्पिटिटर दंमोन बिसोरबो आंनि समान समानानो थेवब्लाबो आं फार्स्ट टाइममोन थेवब्लाबो आं देरहानो हादोंमोन आरो ओमफ्राय आं बिनि उनावहाय माने नेसनेल गेलेहैबाय स्कुल गेम्सआव बेवहायबो आङो थार्ड मोनबाय बेनि उनावहाय आङो 82 एसियान गेम्सआव ओमफ्राय जोंनाव इण्डियाआव माने फार्स्ट जाजेनदोंमोन बियो 9 एसियान गेम्स बेहाय तयबनिसा या बाहाय जोंनि रेलवे एमप्लयि सासे डिस्कास रन बे समाव माने बहुत बेस्टमोन आरो बिनि उनावहाय रावबो ओंखाराखै थ्रु आरो दिनैसिम बिनि नेक्स्टआ आं ओंखारदों आरो उनावहाय बहुत गोबावनि उनावहाय बै समाव आं खेलाल' जागायदोंमोन बे समाव प्रमिसिं प्लेयार हिसाबै आंखौ नायनो थाखाय आसामनिफ्राय बहुतखिनि प्लेयारनि गेजेराव क'क्राझारनिफ्रायबो बहुत थांदोंमोन बिसोरनि गेजेराव आंबो थांनो मोन्दोंमोन आरो नायनो मोन्दों आं जे तयबनिसानि खेलाखौ गावनि मेगनजोंनो आरो बिनिफ्रायनो एसे जागायनायबो जादोंमोन बायहेरायावबो थांनो मोनो पारफरमेन्स होनो हायो बिदिखौ माने होमबासो मिथिदों आरो आं बे खेलाया मा जिनिस। बर्थमाननिफ्राय नोंथाङा बेसेबां होबाय दं? आं दिनैसिम जाबाय बुरजायानो नेसनेलाव आङो गल्ड मेडेला माबानिफ्राय 81निफ्राय 87सिमाव मोननै मोनदोंमोन जुनियर ग्रुपआव ओमफ्राय बिनिफ्रायनो आं रेलवेआव जइन खालामदों 1986आव जुन मासाव आंखौ रेलवेनिफ्राय माने ट्रायल लादोंमोन जे गल्ड मेडेल मोनबाय जेथिया नोङो बेखौ ट्रायल खालामो जुदि आं जेसेबांखिनि टारगेट खालामदों आं 9+ टारगेट खालामदोंमोन बे समाव आं 9 खालामामोन खिन्थु आं बे माबानाय समावहाय जेला ट्रायल लादोंमोन आंखौ रेलवे एमप्लयिनि समाव आं 9+ खालामदोंमोन 10आनो जादों ओमफ्राय लगे लगे आंखौ माबाबाय आरो बे समाव आं 12 फाइनालखौ होआखैमोन आं 12 फाइनाल होफैफिननानै बाहाय क'क्राझारावहाय गार्ल्सआव 12 फाइनाल होनानै थांफिनदों ओमफ्राय रिजाल्ट ओंखारनायनि आवगायनो ओमफ्राय साख्रिया जालायबाय रिजाल्टखौ मोनलायाखिसै आं ओमफ्राय उनावहाय थांनानै साख्रि जानायनि उनावहाय बिदिनो नर्थ इस्ट फेस्टिभेल नेसनेल माने जोबला आरो खेलाया खिन्थु आं बाहाय मोनसेबो फेल जायाखै आरो मोनबाय थादों आरो मेडेलफोरखौ बिनि गेजेराव आं माने रिमार्केबल माबा डेया जाहैबाय 1991आव आङो इन्टार रेलवेआव सेकेन्ड मेडेल मोननानै माने जास्ट 5 सेन्टिमिटारनि थाखाय आं सेकेन्ड मोनदोंमोन इन्टार रेल जोंनि रेलवे डिपार्टमेन्ट आरो अल इण्डिया बेसिसाव ओमफ्राय बिनिफ्राय आङो इण्डियान रेलवे टिमाव आङो सिलेक्सन मोनदोंमोन बे इण्डियान रेलवे टिमनिफ्राय आङो अपेन नेसनेल होननाय मोनसे मिट जायो आरो बाहाय माने रेलवेया माने मोनसे गिदिर अर्गानाइजिं कमिटि नालाय बेहाय माने पार्ट लायो आरो इण्डियान रेलवे जानानै आरो अल इण्डिया जेसेबां माने रेल डिपार्टमेन्ट दं बिनि सिलेक्सन जानानै बेवहाय आङो सेकेन्ड मोनदों शटपुटआव बे रेलवे जानानै आरो स्टेट नङा बेयो रेलवे जानानै आङो सेकेन्ड मोनदों बेनिफ्रायनो आङो एसियान ट्रेक एन्ड फिल्ड जेराव माने जाकार्तायाव जागोन आरो 1982आव जानांगौमोन बे माबायाव मा होनो 92आव जानांगौमोन आं 91आव सिलेक्सन मोनदोंमोन बेहाय इण्डिया केम्पआव थादोंमोन आङो
खिन्थु आंहा लागा मोजां नङामोन आं बाहाय बहुद जन्दिस जानानै आं कमप्लिट खालामनो हायाखै जन्दिसनिफ्राय आं फैफिननांदों ओमफ्राय थेवब्लाबो आङो 92 93खौ माने मोजां प्रेक्टिस खालामफिननानै रिकभार खालामनो सेस्था खालामदोंमोन 93आव आरोबाव आङो चान्स मोनबावदोंमोन इन्डिया केम्पआव जे इन्डियान जानानै माने आं गेलेनो हानाय माबाखौ लानो मोनबावदोंमोन आरो खिन्थु सिलेक्सन टाइमाव अलरेडि माने 2 इयार्सआव ओरैबायदि स्पिडि रिकभार जाबाय जे उननि माने जुनियर गथ'फ्रा ओरैबायदि मेकआप खालामबाय आंखौ माने टेकआप खालामबाय आरो थारमाने अभार खालामलांबाय जे आं माने पार्टिसिपेट खालामनो हाया ओरैबायदि आरोखि ओरैबायदि माबा खालामबाय बे समाव आं 13.65 खालामदोंमोन बे समाव बहुद मोजां आं बहुद मोजां आरो बिनि नेक्स्ट इयारावनो 14 प्लास जाजोब्बाय 15 प्लास जाजोब्बाय ओंखायनो बे माने इम्पसिबोल नंला आंनि थाखाय आं ओमफ्राय फैफिनो ओमफ्राय खालि रेलवे मिल गेलेयो हाबा जायो बेहाय मिस्टार हेमन्त बसुमतारी बेहाय खासिबारि गामिनिनो इन्टारनेसनेल फुटबलार बेबो बेनिफ्रायनो आङो माने न'खर संसार माबानायाव गोसो होबाय आरो एबार सेकेन्ड इनिंसनियाव बेहाय अफिसबो ओमफ्राय आं साननो डे बाय डे आंनि माने रेलनिफ्राय आङो खालि साख्रिल' मोनदों हा खिन्थु आं निजे माने खस्थ' खालामनानै इन्टारभिउ होनानै रिटेन टेस्ट होनानै आङो प्रम'सनखौ लादों आरो ओमफ्राय आं सिनियर डिभिजनाव आंनो क्वार्टार मोनदों प्रम'सन मोनदों ओमफ्राय दा नियार टु माने 150 मान मोनो आरो आं सेलारि आरो गोदो खिन्थु फार्स्टआव आङो जास्ट 960ल' मोनोमोन आं बेजोंनो न'बो सालायोमोन दा खिन्थु आंना बेसेबांखिनि सेलारि आरो गेलेनायनि गेजेरजों जे बायद' मेन्टेलिटि देहायारि गासिबो राफोद जायो बेजों लोगोसे सासे जाफुंसार बा नोंथांमोन बायदि जाफुंसार जानो हायो बे नब प्रजन्म जायफ्रा लाइमोन गेलेगिरिफोर बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा थुलुंगाखां बिबुंथि होगोन दिनैनि सानाव बायद' बेनो गेलेनायनि लोगोजों न'खर संसारखौ लाफानानै गथ' गथाय बिहाव बिखुनजोफोरखौ लानानै टाइम मिलायनानै गावखौनो गाव बडि फिट खालामनो थाखाय एसेबाबो टाइम दिहुननांगौ गावनि बडि फिटखौ दिहुननो थाखाय आंनावबो जादोंमोन आंनाव प्रेसार सुगार जाजोब्बायमोन थाइरयड जाजोब्बायमोन खिन्थु आंनि बे सिनियरबा थैमनिसा बा बाहेरानि बे सिनियर प्लेयारफ्रा होनबाय नों मानो न'आव थाबाय थायो खालि अफिसल' खालामबाय थानोसै नामा नों ओंखारबो नों बाहेरानिफ्राय ओंखारबासो मिथिगोन जे बाहेरानि दुनिया मा जागासिनो दं नोंनि बडिया फिटखा ओरैनोबाबो नों बडिया फिटबाबो नोंनि सिङाव खिन्थु नोंनि जन्थ्रफ्रा थिग नंला खिन्थु नों बाहेरायाव ओंखारबासो नोंनि जन्थ्रफ्रा थिग जागोन होननानै हार्ट माने फांसन जागोन एसे माने माबाफ्रा केल'रिफ्रा खम जागोन बिदि होननानै बिसोर आइडिया होनानै आं ओंखारफिननाय जादों आरो गेलेनायनि गेजेरजों जे नोंथांमोन बायदि जाफुंसार सासे मानसि महरै जानो हायो साक्सेस सुबुं महरै जानो हायो एचिभमेन्ट लाबोनो हायो बे समाव मा इयुनफोरनि थाखाय मा एनकारेजमेन्ट होगोन बायद' मोजां बे माने बयबो गोसो होयोबा बैसोनि खोथा नङा बा फरायनायनि खोथा नङा सेस्था खालामोबा गासिबो हायो ओंखायनो नोंथांमोनाबो बयबो जायफोर बेफोरखौ माबाखौ नायदों बा भिडिअखौ नुगासिनो दं गोसो हो गावखौनो गाव फिट जानो जा होनबासो बे दालनाय बुलाय बा दावराव दावसिफ्रा जोबगोन होननानै आसा खालामो माने बिजि जानानै थानांगौ आरो मानसिया मोजां माबाखौ लानानै बेखौनो आङो रायजोफोरनि सिगाङाव बुङो आरो गावखौनो गाव फिट लानो थाखाय सेस्था खालाम टाइमलि जानो टाइमलि उन्दुनो बा गथ' गथायखौ पारफेक्ट खोथाफोर आरिफोरखौ मोजाङै माने फोरोङोबा गावबो बिजि जागोन गथ'फ्राबो एक्टिभ जागोन रायजो राजाफ्राबो मोजां मोनगोन आं 12 थारिखनिफ्राय मे 12 थारिखनिफ्राय ओइदिनखालि आंहा मेरेज देमोन खिन्थु मेरेज दे जानो हायाखै आं ओइदिनखालि खेलायावसो एटेन्ड जाहैबाय ओरैनो मेसेज हरदों आं मिस्टारनो 13 माने फुंनिफ्राय खेला जादों खिन्थु आं जेखौ माने रेकर्डिं खालामनानै लादोंमोन बेहाय खिन्थु 13निफ्राय नङामोन आं रेडि गैयामोन ओइदिनखालि खेलाखौ जागोन होननानै खिन्थु बाहाय आङो 12आव बेलासियाव जों सहैबायना माबायाव इन्डियानिफ्राय होमबा फिल्डआव टेक नाम्बार ओमफ्राय आइ कार्ड बायदि इनफरमेसन लानो थाखाय जों जेला थाङो आंनि माबाया इभेन्टआ माला जागोन होननानै आं जेला खबर लानो थाङो होमबा नुबाय आङो आंनि खेलाया गाबोननो माने हरसेनि गेजेरावनो ओरैबायदि रेडि लानांबाय आङो बेथ' आं आनकनसियास जाबायना आङो माने मानो थाखाय थेवबाबो आङो सानबाय मा जिहेथु एथ' दिन आं माबागासिनो दङ नायनोसै सोर फैयो बिदि सानबाय आरोखि ओमफ्राय थांनानै आङो अखानायैनो फार्स्ट माने 1 घन्टा आवगायनो बिफोर टाइम सहैनानै नायबाय आरोखि कल रुमाव जे सोर दङ माबायदि मानसि दं नुबाय जे मालयेसिया दङ करिया दङ इण्ड'नेसिया दङ बाखि ओमफ्राय जोंनि इण्डियान 3 आरोखि आंनियाव खिन्थु मालायनि ग्रुपआव दङ बाहेरानि इन्टारनेसनेल माने माबानि दङ आमेरिकानि दङ ब्राजिलनि दङ अस्ट्रेलियानि दङ आंनियाव खिन्थु गैयामोन आंनि 55 प्लासाव BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव
BA, BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindcollege@gmail.com